दिनैसिमबो बेबायदि टिकेटनि सोमोन्दै सावरायनाय जायाखै एटलिस्ट आं मिथिया दोलोनि गाहाय नेहाथारि जानानै दिनैसिमबो बेबायदि सोर बिजाथि जागोन बेनि सावरायनायाव मेलाव आं बाहागो लानो मोनाखै गतिके दोलनि सिङाव बेबायदि सावरायदों होननानै जिहेतु आं मिथिया आरो दोलनिफ्राय दासिमबो फोसावाखै ओंखायनो बिजाथिनि बेयाव सोंलुआनो फैया मैया जोंहा ब्रह्म धोरोमनि गिदिर मोनसे जोंहा हाबाफारि दङमोन बेयाव आं सासे भलान्टियार हिसाबै बाहागो लाहैदोंमोन गतिके हरसिम बाहाय ब्रह्म धोरोमनि जे जोंहा मोनसे हाबाफारि जादोंमोन बेयाव थानांनायखाय नोंथांमोननि खौरां बिजोङाव मा ओंखारदों मा ओंखाराखै आं बेखौ नायनो सम मोनाखै गतिके आं बेखौल' मिथिगौ जे जोंनि हान्जायाव दिनैसिमबो जोङो सोर बिजाथि जागोन बेखौ थांखि लानाय जायाखै जेब्लानो थांखि लानाय जागोन बेखौ नोंथांमोननो सिगां खिन्थाहरनाय जागोन बे बिरोधी दला जाहाथे बिथांमोना गावसोर रायजोफोरखौ थगायनो हायो रायजोफोरखौहाय माने नंखाय लामाजों दैदेननो हायो बेनि थाखायनो बेफोर बाथ्राखौ बुंदों नाथाय रायजो राजाफ्रा मिथिगौ जे जों मिशन 100% रेशननि आन्डारावहाय बयनिबो रेशन कार्ड होदों जोङो 1 बोसोराव 5 लाख करि फ्रि ट्रिटमेन्ट सरकारि हस्पिटाल जा बेसरकारि हस्पिटाल जा 5 लाख ट्रिटमेन्टनि बेबस्था खालामदों जोङो बेवहाय माइनाव सोरां बिथांखिनि आन्डाराव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ होदों 1,06,000 सुबुंफोरनो न'खरफोरनो जोङो हानि फाट्टा रानदों जोङो बेवहाय अरुणोदय जोङो होदों जोङो अनसाय बिथांखिनि 5,000 करि जोंनि फिसा फिसा फालांगि खालामग्रा आइजोफोरनो होदों गियान सोरां बिथांखिनि आन्डाराव जोङो गोरिब दुखिया न'खरफोरनि फरायसाफोरनो 5,000 करि रां जों होदों बेजों लोगोसे बड'फा सुपार 50 मिशन खालामनानै जोङो जोंनि ओनसोलाव गुन गोनां सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय जोङो नाजादों आरो गोरिब गुन्द्रा न'खरफोरनि फरायसाफोरखौहाय IAS IPS डक्टर इन्जिनियार खालामनो सिमां नुहोनो थाखाय जोङो बिथांमोनखौ थुलुंगाखांहोदों बेबायदिनो जोबनो गैयै जों थांनाय बोसोरथामाव गिबि बोसोरसेयाव जोङो लकडाउन आरो कर'नानि थाखाय खामानि मावनो हायाखैमोन थांनाय बोसोरनियाव जों जोबोद नाजाथाबनायनि गेजेरजों बेफोर खामानिखौ जों मावनो हादों गतिके बेफोरखौ जुदि जोंनि बिरोधिफ्रा नुवाखैब्ला BPF हान्जानि दैदेनगिरिफ्रा नुवाखैबा बियो बिथांमोननिसो भुल खिन्थु रायजो राजाफ्रा बयबो नुजोब्बाय मिथिजोब्बाय ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनै EPPL हान्जाजोंनो दङ BPF जों लाइमोनफोरा जइन जादों होननानै जों दिनैसिम नुवाखै बिथांमोना स्कुलाव फरायनाय कलेजाव फरायनाय उन्दै फरायसाफोरखौहाय सिक्किम बेरायहोगोन दार्जिलिं बेरायहोगोन बोजों गवायाव बेरायहोगोन होननानै थगायनानै लांनानै बिथांमोनखौ जइन जाहोहैदोंनो बेबायदिनो जौनि बेदरनि माने लब देखायनानै बिथांमोनखौ रेजर्टआव लांनानै गावनि रेजर्टआव हटेलाव लांनानै बिथांमोनखौ लब देखायनानै जइन जाहोदोंनो दा बिथांमोना लासै लासैनो फैफिनगासिनो दं जोंनियाव जइन जाफिननो फैदोंमोन जों बिथांमोनखौ लायाखै जों बुंदों जे नोंथांमोना फरायग्रो मोजाङै फरायनानै गावनि आथिङाव गसंग्रो आथिङाव गसंखांनायनि उनाव नोंथांमोना राजनितियाव गोसो हो नङाबा नोंथांमोननि इयुना खोमसि जागोन बेखौ बुंनानै बिथांमोनखौ जों लाथ'नाय जायाखै आरो जों खावलायदों जोंनि उन्दै फरायसा फरायसुलि बिथांमोनखौहाय नोंथांमोना कलेजाव फरायदों फरायबाय था इउनिभारसिटियाव फरायदों था राजखान्थिनि बे गुबुंले मोनसे बारहावायाव नोंथांमोना आगान होनो नाङा आरो बेयाव आगान होयोबा नोंथांमोननि इयुना मोस्लेट जालांगोन आरो जोङो बिमा बिफाफोरखौबो खावलायहरदों गार्जेनफोरखौ खावलायहरदों नोंथांमोननि गथ' गथायफ्रा नोंथांमोननि फिसा फिसौफ्रा जाहाथे राजखान्थिनि फोथाराव फैनानै गावनि जिउ राहा दानायखौ जाहाथे बिथांमोना राहा गोथे खालामनानै लाया खोमसि मुलुगाव जाहाथे आगान होआ जौ जुवानि लामायाव जाहाथे आगान होआ आरो बेबायदिनो सोरबा राजखान्थि दैदेनगिरिजों थगायजानानै आन्दाय होजानानै बिथांमोना जाहाथे राजखान्थिनि बे खैसाराव गोग्लैनानै गावसोरनो जोबस्रांलाङा बेखौ नोंथांमोना दिथा होनांगौ आरो बिथांमोनखौ बुजायनानै मोजां मोनसे लामायाव दैदेनलांनो थाखाय बिथांमोनखौ बोसोन होनांगौ